जेन'बा हा दिनै जों दतमा मण्डल भारतीय जनता पार्टी बिजेपिया जोङो दतमा मण्डलाव थानाय बे गुबुन गुबुन माने माइनरिटि गामियावहाय ईदनि नामावहाय जोङो सारि राननानै होदों। लोगोसे बे सारि राननाय हाबाफारियाव बे पबित्र ईदुल माने समावहाय आरोखि पबित्र ईदुल समावहाय सारि रानना होनाय समावहाय माने गुबुन गुबुन माने राजनिथिक दोलोनि मानसिफ्रा गामिनि रायजो राजाफ्राबो लोगोसे माने जोंनि भारतीय जनता पार्टी दलावहाय जयेन जाफाफैदों। लोगोसे जों बिथांमोनखौबो जोंनि दतमा मण्डल बिजेपिया माने बजबनानै लादों। जोङो आरो जयनिं हाबाफारिखौबो दिनैनि दिनाव होनाय जादों। आरो सोरनि बानजायनायाव जादों? दा बेहाय बानजायनायाव जों दतमा मण्डल हिसाबैहाय जोंहा माने बे समनि नैबे समस्तिनिनो सासे बिजनेसमेन फालांगिरि बिथाङा दाखालि थांनाय बावैसो सिगां 8 मार्चआव भारतीय जनता पार्टियाव हाबबाय आरो बे बिथाङा बे समस्तियावहाय केन्डिडेट महरै गसंगोन। दा बिथांनि बानजायनायावनो नैबे खामानिखौ जों मावनाय जादों। आरो आচ্ছা, बबे बबे गामियाव रानदों? दा बे गामिफोरा जोङो पुब सारागाव, पश्चिम सारागाव, बेनिफ्राय दक्षिन मुसलमानपारा, ओमफ्राय सियालखांग्रि आरो नैबे आइबाहान्दार, दा बेखिनियाव जोङो राननाय जादों। दा बे राननाय समावहायनो बिथांमोनहाबो जोंखौ मोजां मोननानै जोंजों माखासे जयेन जाफाफैदों। आरो नैबे राननाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै रायजो राजाफोरनो मा मेसेज हरगोन? दा बे राननाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आं बेखौनो मेसेज हरगोन दि माने बे रमजान माहाया जाहाथे माने मोजां रोखोमै बारलाङो आरो पबित्र ईदाबो जाहाथे मोजां रोखोमै माने मोजाङै मोजां बारलाङो, समाजा जाहाथे मोजाङै माने सान्थिप्रभाबै माने सोलिलांनो हायो। आं बेखिनिखौनो बिथांमोननो मेसेज हरगोन। फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। सोलोंथाइ बोसोर 2025-26नि फरायसाफोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव। बे एकाडेमियाव थाखो 6निफ्राय 9 थाखोसिमनि बर' बिजोङाव आरो 11निफ्राय 12 थाखोनि इंराजि आरो बर' बिजोङाव आर्ट्स, साइन्स आरो कमार्स स्ट्रिमनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाइ होनायजों लोगोसेनो फरायसाफोरनि थाखाय माखासे खाबुफोरबो होफानाय जादों, जेरै JEE आरो निटनि फोरोंथाइ होनाय, इंराजि सोलोंथाइनि खाबु, जिउराहा दानायनि सोलोंनाय खाबु, BPL न'खरनि थाखाय 20% मुं थिसननायखौ रेहाय होनाय, लोगोसेनो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादा थाग्रा हस्टेलनि खाबुबो होनाय जादों। गोसो गोनां फरायसाफ्रा क'क्राझारनि थिथागुरि समबाय भबननि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव गोदानै मुं थिसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7638008149 एबा 6000349997आव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन।